ke kha khamu जों 2500 किलोमीटर हिमै फाइका दिनै ताबो जोंनि हास्टेव तंनाय गुबुन दफानि मन्त्रि सन्दिरुनि इशारा बाय दिनै अरनबो दिल्ली पुलिस जोंनो थोङै दं मरक अलरेडि जोंनो साका दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट दे जोंनि बार बार रिक्वेस्ट खालामनानै परे बरक जोंनो ठीक আছে जोंनो हिमना रिलिया किन्तु बरकनि गभर्नमेन्टनि पुलिसनि बास हरनानै आं बायसोनो दरना जना tlangथानि बरक साका ठीक আছে जों थांया जों बरकनि काउनो माने ना खायसि जों ताब कताम सावका ना जों बास बोरैनिया नर हिमि मा थांया नर कनै कथाम के समा हिमनाय खरा बोरैनि बारा सुदस बुथुब के मा हिमिया प्लस आइगा अटो काइ थांदे कनै कथाम के दिनै बर त्रिपुरा हास्टेव तंनाय गुबुन दफानि लिडार कासुनानि केबेंनानि साखि होफैनाय आप्रान चेष्टा खायनाय अमाय बरनि इशारा बाय जोंनो हिमना बोरै जायगा अटो काइ थाना बोरै जायगा आरो बरनि गारि रहनाय सामा बर हलिया तामतिके थंगै दमैसि किन्तु कक्रै दिनै 9 तारिख मार्जार एग्रीमेंट साइन खालिमानि साल सारा त्रिपुराबो हमजां रेली नि बिसिंति त्रिपुरा सरक गराक खायनाय थानसा खायनाय फुनना नांनाय 2500 किलोमीटर हिमै फाइका किन्तु बरनि बोखा माया गलिया किसेपनो बरनि बोखा कोनो माया दयाखै जोंनो ताब आरो हिमै थानाय आन्दोलन खायनाय पन्द सुजुग रोजागिया एलईडी स्क्रीन थेपनो सुजुग रोजागिया गमायके थंजाक मानि बागैनो जों दिनै अमायनो सिरिं के जों साया के लायरिङाकेनो बेलायके आगलायके दमनि रेजाल्ट मानाय ओ कमुनि दफन नेता रक जोंनो थांनाय रकबो रेजाल्ट मानाय जमायके तब जों दिनै सगलायनाय 12टानि बिसिं जों आरो सगनाय जोंनि प्रटेस्टनो कराके फुनंनाय ठीक আছে नर हिमना बोरैया नर गारि रहनाय हिमा बर हया जों व्यवस्था खाय थानाय ठीक আছে किन्तु अबनि जवाब किन्तु नर माननाय एसि जोंनि जेम्स जत किसनो परमिशन नाय तंगो बाहाय बायके तामं खाबक बक्से सान ब्लाइ के हामबाय सिन मेडिया रखनो खा हामियानि बिसिंति अबनो साख्लायनो मुसुङो पुइला सानानि सिगां आं जत सारा त्रिपुरानि सिनि त्रिपुरा सारकनो तिनि खा हामजानो ना मुसुङो ताङि हिमाले तिनि हाय साल 9 सेप्टेम्बर नो 1949 नो मार्जार एग्रीमेंट माने बिसिंतै त्रिपुरा हा जे त्रिपुरा किंगडम आबो भारत सरकार बाय जुक्त माने साल आमबागे तिनिन सालो ब्लाके का माया फारो तै काइसे दि खा दुनुक माने हिकावबनो तिनिनि हाय सालोनो जेबाबे त्रिपुरा गभर्नमेन्टनि चाल बाय दिल्ली हाय प्राय 2500 किलोमीटर हा सालो पर्यन्त प्रभाव थिक्लायै जे मुभमेंट जों खालायै दङ आ मुभमेन्टनो स्टप खालायनायनि बागै जत जा किसु नांमानि दन्द बेद जत शक्ति बर प्रयोग खायै पुलिस प्रशासन प्रयोग खायै दिनै बादा खालायै सिनो अ आन्दोलन कासुनानि नायजाकमानि जों नुखा मिया प्राय आं जेहेतु अबनो रेसपन्सिबिलिटी नाय दङ 4 बार डेप्यूटी कमिशनार्स ऑफ पुलिस मीटिंग खाहेसी बनी साइ सकां स्टेशन हाउस ऑफिसर्स जे जंतर मंतर नि बबायबो मीटिंग खा फर्स्ट मीटिंग ओ ताम सालायजक तंमानि सन फर्स्ट मीटिंग ओ ककनो सालायजक तंमानि जे त्रिपुरानि हाइने र विशेष कइरे ट्रेन बाय रक सकपाइने र थानाय 6 तारिख रक सकपायै जों बाक्सानबो बिल्ला मन्दिर तनिखा बाक्सानबा अखिल भारत हिंदू महासभा तनिखा बरकनो ओ थाइनि सिमी जंतर मंतर तलांनानि बागै बास प्रोवाइड खाइजाकनाय गभर्नमेन्टनि थेके पुलिस नि हयते नै सालायमानि सेकेंड पॉइंट हिंकांके जेहेतु 9 सेप्टेम्बर 1949 नो मार्जार एग्रीमेंट खा त्रिपुरा ओ सालो जों बाहायकि जों मार्जार एग्रीमेंट मानि प्राय 76 बोसोरनि परे बसक जरती जंजाल खलाइजाक दं त्रिपुरा सारक बसक जरती कष्ट होङै देप्रायबङै सुसन खलाइजाक दं आबनो फुनुकनानि बागै जों एलईडी स्क्रीन नि माध्यमे जंतर मंतर नि सिमी फुनुकनानि तंमानि आबनो बर परमिशन रेना नै स्टेशन हाउस ऑफिसर्स बाय
जों कक सालायखा बनि परेनो ताइसे हाइनो हाय डेपुटी कमिशनार्स अफ पुलिस बे मीटिंग एन खानी ओंमानि परे आ कक न सालायजाक तंमानि जतने एलाउ खालायजाक नाय किन्तु हठात कइरे तामो अंखा यू टार्न नङै त्रिपुरानि हयते जों बुजियो प्रभाव खालायखिना गभर्नमेन्ट हयते चाप रहकना सडनली ताइसे हाइनो हाय मिया सारिकनि 4 दिगे हायो आनो फोन खालायजाखा डेपुटी कमिशनार्स अफ पुलिस बे ताइसे मीटिंग खालायजाक मानि परे एलईडी स्क्रीन जे सिनि त्रिपुरासानि दुर्दशा दुख कष्ट सुसित खालायजाक तंमानो फुनुकदा हामानि पारमिशन न सेगैना जाखा टोटली डेमोक्रेटिक बाबे जों खालायना तंमानि सिनि राइट्स न सेगजाक मानि नुकजाखा हायसि द ठीक आसे आबुं पाइखा सालायि कुनु मतेखाय खालाया जों सिनि दुखनो प्रकाश खायने हयते लाइव भिडिअ नि बिसिंति फानो जों फुनुक सिनाय सारा इंडिया न हनै जों चंखा दिनै मर्निंग ताइसे हाइनो हाय थासिंग ठीक 8 AM खाय स्टेशन हाउस ऑफिसर्स नि कॉल हाइजावका जंतर मंतर नि स्टेशन हाउस ऑफिसर्स नि बस संदर्भ न प्रोवाइड खायमानलिया अरे अब तमो हिमिक माथाया चारजनानि बिसि हिमका हांखायनो दंडनीय अपराध जावनायखौ जेबाबे इंडिया वो सारा भारत बर्षनि बररकनि राइट्स दङ जंतर मंतर हाइजागो मुभमेंट खालायनायनि आंदोलन खालायनायनि खा दुमानि फुनुकनानि आ राइट्स की तिप्रासारकनि बागै सिमिदा सेकजाक सिनायबा तांगै साबो आबो खालायतो आबो जों इसारा रना नायया जों काहाम काइनो क्लियर का बुजिबो त्रिपुरावा आसुगै तंनाय जे गभर्नमेंट तिप्रासानि डेभलपमेंट नाया तिप्रासानि मानथाय मानथुनि नाया बरकनो किन्तु का सुइ तंग हायसि हायबनो सुङाबनो साना नायो नों सुनो बासति का सुइ मानु नों सुनो एलईडी स्क्रीन ति का सुइ मानु किन्तु जानतानि बखानो का सुइमिया हायसि निबो जानतारो मकलनि मक्ति किकलाय हैदराबाद रकनि मिया फाइसकयो हायसि थुया करे देहरादून रकनि तिनि फाइसकयो हायसि बसक जराते का सुनायबा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा ते गवर्नमेंट ऑफ इंडिया नि हयते याथे कबाय तो फाइ हायसि यस याथे कबाय रक पर्यंत हाय तो हायसि पारावो मुया फाले आजिनाय रक गांद्रि फाले आजिनाय रक दिन हायजरे खाय तंनाय रक 50 टाका 100 टाका खाय चुबा हरे एटीएम ति रां हरि तंगु जाते माइ फाइसे पनो चावै आन्दोलन सक्सेस खायतु ने हायसि अबना केबेंनाय कुबनि दफार पाप नांनाय पाप यस बरक नाबो जे खाय तंमानि जे बरक फुनुगै तंमानि तिनि हायसि जों अबनो क्राक जवाब मारनाय बांलादेशनि लांता सेंतां फाइप्रो जोंसि माइसानानि रिकांसारहो माइ खपसासानानि सुजुरो पाप नांनाय पाप तिनि जे नरनो सेवा खायमाने नरक रंफरेगिरि हजाफोर बांलादेशनि रंफरेगिरि हजाफोर जों बै सुबाजाक माने अस्वीकार खायने तिनि जे जोंनो टर्चार खायमाने अमनि पाप नांनाय पाप आबुनि बागैनो जों कयनाय सिनि तिप्रासारनो खा दुख नांनानि नाया खा बायनानि नाया बरंस जों ताइबो सिनि सलिडारिटी नो क्राक खामा फुनुंनाय हायसि हम सांग्रेलो बदल नखन नांनाय त्रिपुरानि गभर्नमेंट रक त्रिपुराओ जे कुबुनि दफा तंनाय रक सुजाकक सानाके कुबुनि दफा तंनाय रक कुनो दिनो नाया हायसि सिनि मानथाय मानथु सिनि मानथाय जों दाबि आदाय खालायथु किन्तु प्रब्लेम खाबो से कुबुनि दफा रक सुनो का सुमानि जों बुजिउ फिया सिनि तिप्रासा तंगै तंनाय एमएलएस रक मिनिस्टार रक एसटी कैटेगरीज नि बरक सुनो से का सुइ तंगो अबाक नांजाने को खायसि वाना जाने को जे जागाव मणिपुर प्रॉब्लेम हम तंफुरो तामो बीजेपी तामो कांग्रेस जत्तनो या करी किन्तु दफानि बागै जातनि बागै थानसां हायसि मेघालय रगो किन्तु तेलंगाना वो किन्तु त्रिपुरा वो के तामो सिनि पार्टी से सिनि बागै कतर जाति या जाति कमर द थां हा कमर द थां केबनास ना या हायसि पार्टी से बंगनि बागै कतर आम बागै जों साख्लायना मुसुङो दिनैनि हमसां रैली जस्टिस नि बागै सिनि हमसां रैली नाय दाबिनि बागै सिनि रैली नाय इनजास्टिस खालायजाक तंमानि खरां नाय हायसि ताइ जंतर मंतरबो ताइ सेरापसे तंखायनो जत्त बर रंना खाबै खुबै कयो जानि व्यवस्था खाय जाते आरो सपायै गवर्नमेंट ऑफ इंडिया नो सिनि मक्तै सिनि खरां बरक जे खुंजु मुथुबै आसुगै तंमानि सरकारनि बिल्डिंगो एसी बिल्डिंगो बरक तो जों मा सिसारनाय हायसि और बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी सरकार त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी टॉर्चर त्रिपुरा में नहीं चलेगा बांग्लादेशी गो बैक बार माहिलायनाय बांग्लादेशी गो बैक
borok 2024 pon khai tong 26 30 pon khai tong Bangladesh go back Greta Tripura land just kapan seng nanai te sini Tripura sai kot dorong je gose man na just kapan mar nai haya ke Tripura habo soba chole nai Tripura habo horchung sanai si hambai